गेवलांसारनाया माजों जायो आइफोर आफाफोर आइफोर आफाफोर फरायसा आफाद हिसाबै दालांनांगौ दालायसिन गोग्गो समाज दानाया माजों जाफुंगोन मिथिगौ नामा नौनारिफोर लेभेलावहाय दिनै अल आसाम गसाइगाव हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डनिफ्राय स्टार्ट खालामनानै गेवलांसारनाया टाउनखौ माजों सोरगिदिं जायो आइफोर मोनसे आइफोर गसाइगाव साब डिभिजननि गोग्गो समाज दानाया माजों जाफुंगोन मिथिगौ नामा नौनारिफोर बेजों लोगोसे मिथिगौ जों मिथिगौ मोनब्रै डक्टरा आरो बिनि माहारियारि आफाद जिल्ला प्राइमारि आरो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ लानानै गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथारनिफ्राय खनसे साख्रि होनानै बुटियापारा हावरि जरा गिदिंनानै बेवहायनो फोजोबफैनाय जोङो थि खालायदों दा बे समाव सुबुंनि सानस्रिया गेवलांसारो गोब्राब नाजानायजों जाफुंसार Zafu